खुलुमबा लोगोफोरानि गुबुन मोनसे आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो। आं थांनो नागिरदों लोगोफोर दखानाव माबा माबि गैया ओंखायनो लायनो नागिरदों। पाउडार गैया मोखाङाव फुनग्रा, ओमफ्राय थावफोर गैया आरो ओंखायनो थांनो नागिरदों। फैद' दाबो जाया नामा? गासिनो आइमोनखौ आंहा दाबो फैया। हाग्रा बारिथार जोंना नै। बेहायबो दखान दं आरो आबैमोननि। दैखर बोराय दङ। फैबाय फैद' सुर हाथायानो गैया हनै सासेना। मा जागोन नों आयं? आयंआ बोरै? ओइ दा होनलाय थाथा लालायनानै दखान फैबाय जोङो साब्रै उन्दै उन्दैजोंबो। सान्दुंआ गोसाथार। फैद' गोजानथार जों गामिनि दखाना एसे गोजान आरो 2 किल'मिटारसो जागोनदां। औवा बारिनो नै आबैया नाहरगासिनो। मा जायो नोंसोरो? दा लाखांबाय, दा न'आव थांगासिनो जोङो। सासे जासुलिया जागासिनो। आमोन नोंलाय जायाखैखाय जानानैबो दा थांगासिनो जोङो। जा सान्दुं गोसाथार। थाब थाब थाबायलांगासिनो जोङो। अनेक खामानि दंबावो आंहा न'आव। फैद' बेरायगासिनो जोंहा। बेफोर गाखोग्रा लोगोफोर। खेला लाफैबाय जोंहा। जाग्राफोरालाय गोथाव गोथावमोन लोगोफोर, खिन्थु बायनानै जानो हानाय नङा आरो ओरैबायदि दाम गोसाथार। दिनैनि भिडिअ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, चेनेलाव गोदान
गोदान फैबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय